Our Manchini, we love Nina in interview on a visit, don't we? Good morning everyone, welcome back to my YouTube channel. Today to happy Teacher Day बो बयनिसिमबो आंनि गोजोननाय आरो अननाय सिबिनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय जाबाय। आं दा आदमानि बार्सनि इन्टारभिउ होनो थांगासिनो दङ उदालगुरियाव। दाखालि बावै होखांबाय सिगाङाव 2 लाख फैसा होगोननो जोंहा हेमन्त मामाया। फरायनानै ओरैनो थानाय सोरबाफोर माने बिजनेस मावनायानो होन जायफोर माने मेट्रिक पास हायार सेकेन्डारि पास बिथांमोना होनो हादों आरोना बे इन्टारभिउखौ। दा 2 लाख फैसा मोननो थाखायनो इन्टारभिउ होनांलायगौ आरोना, नङाबा 2 लाख फैसाखौबो जानला मोनला सरकारा ओरैनो होला दाना। दा बेखौनो आङो खननै इन्टारभिउ होखांबाय, खननैयावबो सेलेक्ट जाबाय। आरो दिनै लेंहरबावदों, मा जायो दिनै थांबासो मिथिसिगोन 2 लाख फैसाखौ मोनमारो ना मोनमारा। दा सोर इन्टारभिउ होदों, सोर 2 लाख फैसाखौ मोनगोन, 2 लाख फैसाखौ मोननानै मा खालामगोन नोंथांमोना एसे कमेन्टआव खोन्थाहरलायदो। आंहाबो माबा मोनसे मिजिं दं आरोना 2 लाख फैसा मोनोबा माबा मोनसे खामानि मावनो थाखाय। दा दिनै हेपि टिचार डेबो नालाय गोबां मानसिफ्रा स्कुल कलेजफ्राव टिचारफोरखौ बिदिनो मान होनो थांगासिनो दङ। बिदिनो मोसानाय मुसुरनाय जागोन स्कुलफोराव, रंजानाय बाजानाय। दा आं थांगासिनो दं, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। उदालगुरियाव आङो इन्टारभिउ हैनो थांगासिनो आरो। इन्टारभिउ होग्रा अफिसाव मोनफैबाय दा आङो। मा मानसिनि बाइकखौ बेवहाय दोननानै लाबाय। 2 लाखनि थाखायनो बेसेबां इन्टारभिउ होनांगौ जायो नै। माजबादनिया दिनै दं, माजबाद लकसभानिया। दा मा मानसिनि गोजौबो मानसिनि 2 लाखनि थाखायनो इन्टारभिउ होनो भिजिट दं बयबो। কেইটা আইছে? 10টা। কিহৰ বাইকৰ না ট্ৰেইনৰ? হ্যাঁ ট্ৰেইনৰ। ঠিক আছে দে। 2 লাখ ন? Tamam bir interview ini bidang interview 2 lakh nih. Ini selesai. Iya 2 lakh orang interview di luar itu. Budi sambar. Cikadar man. Tergasno mansra. Anak jepkangbai daye. Tangsiro dosino. जों दा इन्टारभिउखौ होना फैखांबाय। आब'आ फैफादोंमोन आरो आंजों लाइनाव लाबोदोंमोन। लाइन उदालगुरि थ' ओंखाम जानो थांनि र'। लाइनाव दाबासो हाबबाय जों दा। दिनैथ' मिरामिससो, बिस्थिबार बाराय नालाय मिरामिस जासिगोन। ओंख्रिया नै मेरला दङ, माने भाजि फुजि लाइ मुला, बिथिं माबा दं सबाय बिमा, फान्थाव, केरेला, दालि जहल, आलुजों मामोन बियो बहल, पापर भाजा। लाइनाव दाबानो जागासिनो माखासे मानसिफ्रा। टेस्ट खालामनायसै आंबो। ड्रागन लाबाय, ड्रागन। नैबे आब'निफ्राय। न'नि नङा होनदों नामा? बायस'नाय? बायस'नाय। खै थाखायाव बायनानै लाबोदों नोङो? 50 थाखा लाब जाबाय आं। सेरसे लाबाय नै। र' मालाबा फैगोन आङो बेरायनो। आलासियानो फैगोन बे आब'मोनाव र'। मा गामि आब'ना?
गोरिब अबस्थाखायनो ओंखाम गोजासो संनानै जानांदों। हामफैनो जाला गावल' गोथाव गोथाव संख'ना जाजोबग्रोबाय बेदरखौबो हारसिं जाजोबग्रोबाय इयो।